हेलौ लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन साफ्रोम नायगिरिखौ बरायबाय। दिनै आङो नोंथांमोननो लागै मोनसे भिडिअ लानानै फैदों जोंनि नखरनि जानाय लोंनायनि संनाय खावनाय बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। जोङो सिम्पोल जायो बेनिखायनो बे सिम्पोल जानायखौनो दिनै नोंथांमोननो आङो दिन्थिलांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना बे आंनि YouTube चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन, अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो आंनि बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामबाय। आरो बिदिनो उननि समाव नोंथांमोननि लागै आङो मोजां ब्लग लाबोनानै दिन्थिनो हागोन होननानै आङो आसा खालामदों। नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबजों दिनै आङो बिदिनो जि नखरनि जानाय लोंनाय आरो संनाय खावनायखौ आङो दिन्थिलांगोन आरो बेजोंनो लोगोसे आंनि न'आव मिस्ट्रिफोर खामानि मावबाय थादों आरो आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन। नोंथांमोना गोरोन्थि दाबुजि, मानोना आङो YouTube चेनेल बनायनायाव आङो गोदान, दासिमबो आङो मोजाङै एडिट खालामनो रोङाखै आरो आङो आसा खालामदों उननि समाव आङो बिदिनो नोंथांमोननो मोजां एडिट खालामनानै नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिलांबाय थानो हागोन। नोंथांमोना अननानै आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दाउ बेदरा मैयानि संखानायानो दङ, आं बेखौ दा नोंथांमोननो दिन्थिथ'ला। आरो बिनि उनाव ना फ्राय जोंहा थारमाने किचेना दायो मा होनना बुङो, न'आ बनायबायसो थादों, किचेना जाथ'वाखै, बेनिखायनो बाहेरायावसो जोङो संबाय थादों आरो ना। माब्ला जागोन न'आ मिथिथ'वा, मथा मथि ख्रिस्टमासनि सिगां न'खौ बनायनो जोङो सेस्था खालामदों। मिस्ट्रिफोरानो बिराद गोदाव सोराव खालामना होयो। दिनैहाय नै सिलिं दोगोन बिथांमोना, दा सिलिं दोनो बिसोरो गावसोरनि नांगौ बैसां बनायबाय थादों, घरा होनना बुङो बेखौ। नायलांबाय थादों, आं दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो। मिस्ट्रिया नै बिथांमोना पाका मिस्ट्रि। नै लिंकारनि खामानि मावदों बिथांमोना, फार्मा बनायबाय थादों। बेखौनो थारमाने दिनै सिलिं होगोन आरो ना। सिलिं दामि सिलिंखौ होनो हाला, 2x2खौनो लगायनोसै खम दामाव जानायनि। बे थाग्रा रुम जागोन आरो बेनिफ्राय नैबेयो किचेन जागोन आरो ना। किचेन दिनै थारमाने सिलिंनि खामानिखौ मावना लानानै गाबोननिफ्राय मा होनना बुङो टाइल्सनि खामानि मावगोन। थारमाने ख्रिस्टमासनि सिगां न'खौ दिहुनथारनो नागिरदों, बेनिखायनो तारातारि मावनाय जादों आरो। टाइल्सनि खामानि दङ, वेरिंनि खामानि दङ आरो पाइप लाइननि खामानि दङ आरो कालारनि खामानि दङ। बेखौनो सिन्था जाबाय थादों, ख्रिस्टमासनि सिगां हागोन ना हाया। बेखायनो जेरैखि जाबाबो ख्रिस्टमासनि सिगां फोजोबनो थाखाय मिस्ट्रिफोरखौ गोबां लाबोनाय जादों आरो ना। बेयाव गासै मिस्ट्रि हिसाबै दिनै साब्रै मिस्ट्रि दङ। बिथाङा जाबाय पाका मिस्ट्रि आरो बैबो पाका मिस्ट्रि। पाका मिस्ट्रि बिथाङा, बिसोर जाबाय हेल्पार आरो बिथांमोनानो जाबाय सानैबो सिलिंनि खामानि मावग्रा आरो बै सासेया काट मिस्ट्रि, दरजा खिरखि बनायबाय थादों बियो।
बे दाउआ मैयानो एवफ्रामना दोनखानाय दा आं नैबेखौ बे मैगङाव होलासिगोन नै दाउ बेदरा नै बिदि नायदे बेनो माने मैगंजों संबाय आरो ना मैयानो संफ्रामना दोनखानाय बेखौनो होबाय आं दा मैगङाव नायदो गामिनिफ्राय फैदों बिथांमोना हरसिंगायाव थांगोन दायो अबाव थांगोन हरसिंगा मा लायगोन 잠깐만 왜 늦은 자리 있겠네 아이 마 하면